खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया धेमाजि जिल्ला सिमेन्टसापुर थानानि सिङाव थानाय सेरेन बर' गामिनि मागुवा बर' जतीन्द्र मोसाहारि महेन्द्र सरगियारि बिथांमोना गाव गावनि मोननाय बेथनजों रायजो राजाफोरनो अनसुंथाइ राननानै होदों। मख'नो गोनांदि मागुवा बर'आ रयेल बिफानाव साख्रि मावो, जतीन्द्र सरगियारि बिथाङा सेरिकालचार बिफानाव साख्रि मावो आरो महेन्द्र सरगियारि बिथाङाबो सेरिकालचार बिफानाव साख्रि मावो। बिथांमोना बे गोलाव सम भारत सरकारा फोसावनाय लकडाउननि थाखाय सरासनस्रा हाजिरा मावनानै जाग्रा सुबुंफोरा हाजिरा मोनै समाव माखासे जेंनाजों मोगा मोगि जादों। बेनि थाखायनो बिथांमोना गाव गावनि मोननाय बेथनजों रायजो राजाफोरनो जेसेबांखिनि हायो बेखिनि अनसुंथाइखौ होनो थाखाय दिनै आवगायबोदों। मख'नो गोनांदि बिथांमोना दिनै गंजिनै न'खरफोरनो बे अनसुंथाइखौ राननानै होदों। दानिया फै बिथांमोननि माखासे बिबुंथिखौ खोनासंनि। औ जों दिनै नैबे लकडाउननि समाव समाजाव जानो गैयै गोरिबफोरा हाजिरा खामला मावनो मोनाखै, बेनिखायनो जों साथामदो लोगो नांनानै नैबे जों रेशनखौ राननाय जादों। बिथांमोननो जोंनिफ्राय माइरं सेरब्रै, दालि आधा केजि, जानाय थाव आधा लिटार, आलु सेरसे, संख्रि पेकेटसे आरो साबोन थसे जों बेखिनिखौ दान हिसाबै होनाय जादों। जों साथाम लोगो नांना होनाय जादों आरो मा। नोंथांमोना गावसोरनि पार्सनेलि खांना होदो ना सोरनिफ्रायबा माबा मोनसे प्रेसार फैदों? जों बेखौ पार्सनेलि हिसाबै खांना होदो, रावनिबो प्रेसार फैयाखै। जोंनि गोरबोजों अननानै होनाय जादों आरो बे खानैसो सहाय मोनथो होननानै गैयै मानसिफोरा। नोंथांमोना मा सार्भिस मावो एसे फोरमायनो हागोन नामा? जों सार्भिस मावनाया मागुवा बर'आ रेलवे डिपार्टमेन्टआव साख्रि मावो। बेनिफ्राय महेन्द्र सरगियारिया सेरिकालचार डिपार्टमेन्टआव, ओमफ्राय जतिन मोसाहारियाबो सेरिकालचार डिपार्टमेन्टआव मावो। बिराद आं गोसोआ मोजां मोनदों, जायनि जाहोनाव दिनै लकडाउननि जायगायाव दिनै जों हाजिरा खामला मावनो मोनाखै। जों हाजिरा मावना जाग्रा मानसि, बेनि थाखाय जोंनो जाय बायदि मानसिया अनसुंथाइ होनो गोनां गोसो मोजां बेफोरो होफैदों। बेनि थाखाय जों बिराद साबायखर बावदों आरो मोजां मोनदों आं। जोङो हाजिरा खामला मावाबाबो बिसोरनिफ्राय जोङो जिखुनु सानसे साननैखौ मोजाङै मोजां मोनजाथों बेखौनो आं सानो।